गोबां लाइमोनफोरानो भारतनि रैखाथि हान्जा जेरै इन्डियान आर्मी, इन्डियान नेभि, इन्डियान एयारफोर्स बायदि बायदियाव अफिसार रेंकआव साख्रि मावनो गोसो एबा साब लेफ्टेनेन्ट, केप्टेन, मेजर, जेनेरेल बायदि रेंकआव हाबा मावनो हास्थायो। नाथाय गोबाङानो मिन्थिया दि माबोरै बेफोर रेंकआव साख्रि मोनो, बबे लामाजों थाङोब्ला, मा फरायोब्ला, माब्ला समाव मा ट्रेनिंखौ लायोब्ला इन्डियान नेभि, इन्डियान आर्मी, इन्डियान एयारफोर्सनि सासे लेफ्टेनेन्ट, केप्टेन, मेजर जानो हायो। बे बाथ्राखौ गोबाङानो मिन्थिया। गोबाङानो सानो इन्डियान आर्मियाव हाबनोब्ला इन्डियान आर्मी साख्रिनि थाखाय बहाबा रेलि जायोब्ला, आर्मी रिक्रुटमेन्ट जायोब्ला बेफोराव खारनानै बारनानै आरो एग्जाम होनानैल' आर्मी साख्रि मोनो। गोबाङानो बेबायदि सानो। खुलुमबाय, बड' एनालाइसिस चेनेलाव नोंथांमोनखौ गासिखौबो बरायबाय। बे भिडिअनि गेजेरजों आं नोंथांमोननो फोरमायनो नाजागोन 12 थाखो उथ्रिखांनायनि उनाव इन्डियान आर्मी, इन्डियान नेभि, इन्डियान एयारफोर्सआव माबोरै जयेन जानो हायो, माबोरै अफिसार रेंकआव साख्रि मावनो हायो। जायफोर फरायसा एबा लाइमोनफोरा बेफोराव साख्रि मावनो गोसो बिथांमोना बे भिडिअखौ नायनानै बुजिना लानाया गोनां। गोबां लाइमोनफोरानो इन्डियान आर्मी, इन्डियान नेभि आरो एयारफोर्स बायदियाव जयेन जानो गोसो। अफिसार रेंकआव साख्रि मावनानै हादरखौ रैखाथि होनो, हादरखौ सिबिनो गोसो। नाथाय गोबाङानो मिथिया माबोरै जानो हायो। 12 थाखोनि उनाव माबोरै इन्डियान आर्मी, इन्डियान नेभि, इन्डियान एयारफोर्सआव जयेन जानो हायो बेनि सोमोन्दै फोरमायनोब्ला सिगाङावनो एनडिएनि खोथाखौ बुंनांगोन। लोगोफोर, एनडिएआ जाबाय भारतनि आर्म फोर्सनि ट्रेनिं होग्रा गंसे फसंथान एबा ट्रेनिं इनस्टिट्यूट। बेयो महाराष्ट्रनि पुनेआव दङ। एनडिएनि आबुं महरा नेशनेल डिफेन्स एकाडेमी। बेवहाय इन्डियान आर्मी, इन्डियान नेभि आरो इन्डियान एयारफोर्सनि अफिसार लाइननि बिजाथिफोरखौ जयै फोरोंथाय होनाय जायो एबा ट्रेनिं होनाय जायो। थामहिनबा जायफोर एनडिएआव ट्रेनिं लायो बिथांमोना इयुनाव इन्डियान आर्मी, एयारफोर्स, नेभि बायदियाव साब लेफ्टेनेन्ट, लेफ्टेनेन्ट, फ्लाइंग अफिसार, केप्टेन, मेजर, जेनेरेल बायदि बायदि जाहैनो हायो। आर्मी, एयारफोर्स, नेभि बायदिनि बेफोरबायदि रेंकआव साख्रि मावनो थाखाय एनडिएआव सोलोंथाय लानाया गोनांथार। नोंथांमोना मिन्थिगौना भारतनि आगुनि आरो दानि डिफेन्स स्टाफनि चीफ बिपिन रावत आरो अनिल चौहान बिथांमोना बबेयाव सोलोंथाय लादोंमोन? थारैनो बिथांमोनाबो गिबियाव एनडिएआवनो सोलोंथाय लादोंमोन एबा ट्रेनिं लानायमोन। इन्डियान डिफेन्सआव गोजौ रेंकआव अफिसार रेंक जेरै साब लेफ्टेनेन्ट, लेफ्टेनेन्ट, केप्टेन, मेजर, जेनेरेल बायदि रेंकआव साख्रि मावनोब्ला एनडिएआव सोलोंथाय एबा ट्रेनिं लानाय जानांगौ। बेखौथ' नोंथांमोना मिन्थिबाय। नाथाय एनडिए एबा नेशनेल डिफेन्स एकाडेमीआव माबोरै जयेन जानो हागोन, सेलेक्शन प्रसेसआ मा, एलिजिबिलिटि क्राइटेरियाफोरा मा बेखौ हयতো नोंथांमोना मिन्थिया। लोगोफोर, नेशनेल डिफेन्स एकाडेमीआव जयेन जानोब्ला एबा ट्रेनिं लानोब्ला गिबियाव एनडिएनि आनजाद होग्रोनांगौ जायो। बे एनडिए एग्जामखौ इउपिएससि थामहिनबा इउनियन पाब्लिक सार्भिस कमिशना बोसोरफ्रोमबो खुङो। बे आनजादा गासै 900 मार्क्स एबा नम्बरनि जायो। बेवहाय गांनै पेपार्स थायो। गांसेया मेथामेटिक्स, बेयो 300 नम्बरनि जायो आरो गुबुन गांसेया जेनेरेल एबिलिटि टेस्ट। बेवहाय गासै 600 नम्बर थायो। बे एग्जामाव उथ्रिनो हायोब्ला स्टाफ सिलेक्शन बोर्ड एसएसबीनि गेजेरजों इन्टारभिउ एबा पार्सनेलिटि टेस्ट होनो नांगौ। इन्टारभिउ एबा पार्सनेलिटि टेस्टआवबो उथ्रिनो हायोब्ला मेडिकेल टेस्ट एबा फिजिकेल टेस्ट लानाय जायो। मेडिकेल टेस्टआवबो पास जायोब्लानो एनडिएनि थाखाय सेलेक्ट जायो एबा एनडिएआव जयेन जानो मोनो। थामहिनबा गिबियाव रिटेन एग्जाम, नैथियाव इन्टारभिउ एबा पार्सनेलिटि टेस्ट आरो थामथियाव मेडिकेल टेस्ट। मोनथामावबो पास जायोब्लानो एनडिएनि थाखाय सेलेक्ट जागोन। बे जाबाय सेलेक्शन प्रसेस। दानिया नोंथांमोननो फोरमायगोन एलिजिबिलिटि क्राइटेरियानि सोमोन्दै। एलिजिबिलिटि क्राइटेरियानि बाथ्रा बुङोब्ला एनडिएनि थाखाय सासे फरायसा एबा बिजाथिया 12 थाखो उथ्रिनाय जानांगौ। 12 थाखोआव फरायबाय थानाय फरायसाफोरा एनडिए एग्जामनि थाखाय एप्लाइ खालामनो हायो। आर्मी विंग्सनि थाखाय बिजाथिया आर्ट्स, साइन्स, कमार्स जायखिजाया स्ट्रिमनि फरायसायानो एप्लाइ खालामनो हायो। नेभि विंग्स आरो एयारफोर्सनि थाखाय बिजाथिया साइन्स स्ट्रिमनि जानांगोन आरो फिजिक्स, केमेस्ट्रि आरो मेथ्स आयदा लानाय जानांगौ। गोसोआरि आरो देहायारियै राफोद जानो नांगौ। जौथाया खमैबो 157 सेन्टिमिटार जानांगोन। बैसोआ खमैबो 16.5 बोसोरनिफ्राय 19 बोसोरनि गेजेराव जानांगोन। बैसोजों लोगोसे वेटआबो जखानि जानांगौ। बिजाथिया जुलि जायै एबा आनमेरिड जानांगोन। हाबा जानाय सुबुंफोरा एनडिएनि थाखाय उदायथाव नङा। हौवासा हिन्जावसा गासैबो एलिजिबल। बेफोर गासै क्राइटेरिया थायोब्ला इउपिएससिआ खुंनाय एनडिए एग्जामखौ क्लियार खालामनानै नेशनेल डिफेन्स एकाडेमी एबा एनडिएआव इन्डियान आर्म फोर्सनि ट्रेनिं लानो हायो। एनडिए ट्रेनिं समा गासै 3 बोसोर। थामहिनबा 3 बोसोराव एनडिए ट्रेनिंआ जोबो। एनडिए ट्रेनिंआ जोबनायनि उनाव आर्मी विंग्सनि हान्जाखौ 1 बोसोरनि थाखाय देहरादूनाव थानाय इन्डियान मिलिटारि एकाडेमीआव ट्रेनिं होनाय जायो। बेबायदिनो नेभि विंग्सनि सोद्रोमाखौ आईएनए एबा इन्डियान नेभि एकाडेमी आरो एयारफोर्सनिखौ एयारफोर्स एकाडेमीआव ट्रेनिं होनाय जायो।
ट्रेनिं पिरियडआ जोबोब्लानो बिजाथिफोरखौ आर्मी, नेभि एबा एयारफोर्सआव गावबागाव बिफानाव गुबुन गुबुन पस्ट जेरै साब लेफ्टेनेन्ट, लेफ्टेनेन्ट, फ्लाइं अफिसार बायदि बायदियाव थिसननाय जायो। नोंथांमोना मोनसे बाथ्राखौ मिथिना लानाया गोनांदि इन्डियान आर्मी, इन्डियान नेभि, इन्डियान एयारफोर्स बायदियाव अफिसार रेंकआव साख्रि मावनो थाखाय खालि एनडिएआल' मोनसेल' राहा लामा नङा। अफिसार रेंकआव साख्रि मावनो आरो बेनि ट्रेनिंनि थाखाय गुबुन गुबुन राहाफोर दंबावो जेरै कम्बाइन्ड डिफेन्स सार्भिस एग्जाम, टेक्निकेल एन्ट्रि स्किम, एनसिसि स्पेसियेल एन्ट्रि स्किम बायदि बायदि। बेफोरनि सोमोन्दै आं नोंथांमोननो उननि भिडिअआव फोरमायनो नाजागोन। दिनैनि भिडिअआ बेखिनियानोसै। गोजोन्थों।